नैबे जोंनि सियालमारि बिसिडिसिनि सिङाव थानाय मैनाथलि गामि बेवहाय बर' आरो राजबंसि गामि दा बेनिफ्राय गासै 30 जन 35 जन बिपिएफ आरो बिजेपि दोलोनि सापर्टार मावथि बिथांमोना जोंनि दोलोआव जगदान जादों इउपिपिएल दोलोआवहाय। दा खोब मोजां बाथ्रा बिथांमोनहा बिपिएफ दोलोनि एक्टिभ माखासे कर्मीफोर दङमोन आरो बिजेपि दोलोनि माने बिथांमोनहा भटार्समोन माखासेफ्रा। दा बिथांमोनहा इउपिपिएल दोलोनि आदर्श नीति प्रमद बर' सारनि आदर्श नीतिखौ मोजां मोननानै दिनैहाय जोंनि दोलोआवहाय गासै 35टा फेमिलिया जगदान जानाय जाबाय। दिनैनि थासारियावहाय दतमानि जे इउपिपिएलनि थासारिया खोब मोजां। दा बेवहाय इलेक्शन जिहेतु नैबे 22 तारिखआव जागोन सेप्तेम्बरनि। दा बेवहाय जोङो खुनु गोनो गोथो गैयालासेनो इउपिपिएल दोलोआ गोबां भटआव जों देरहानो हागोन आरो दैलि जयनिं हाबाफारिया सोलिगासिनो दङ। माखासेफोरखौ मिडिया प्लास होनाय जाया। जोङो एखनबा लोगो मोनफ्लांबा मिडिया लाबाय, मिडिया लायै बेबादिनो दैलि प्रग्रामा जाबाय थायो। बे हिसाबै सिगाङावबो जोंनि जेननाया बारा बुरजा डिफारेन्सआव जेनखायाखैमोन। 1400 भटआव जों जेनदोंमोन थांनाय 2020आवहाय। किन्तु दिनैनि बे सानफ्रोमबो जे जयनिं जाबाय थानायखौ नायोब्ला इउपिपिएल दोलोआ दिनैहाय माने 20-25 हाजार जों भट लानानै जों दतमा समस्तियाव जों देरहानो हासिगोन। न'खर न'खर इउपिपिएलथ' एकदमबारे फुरा गामि गामि इउपिपिएल, न'खर न'खर इउपिपिएल, लामा लामा इउपिपिएल जों बेखौ नुदों आरोखि। हाथाय बाजार इउपिपिएल। दा बे परिबेसा जों दिनैहाय दतमा समस्तियाव जाबाय। दा बिनि थाखायनो दतमा समस्तिनि देरहासारनाया खुनु गोनो गोथो गैया। दा बिरोधि दोलोआवहाय जाय बिथांमोनहा टिकेट लानानै गेलेनो नागिरदों गावबागाव भबिसतखौ सानोबा बिथांमोनहा माने ओरैनो लाम साम थांहोनानै टाइम पास खालामलाबायनानै खरस खालामालासेनो माने इलेक्सन गेलेनाया मोजांसै आरोखि। खारन इलेक्सना नोङो बांद्राय नारा नाथा जाखाथारैखौ नुनानैबो नारा नाथा जुजियोब्ला बाहाय टाइमफ्रा नस्थ' जायो, थाखा फैसा नस्थ' जायो, नङा होमबा? दा ओंखायनो बिथांमोनहा दतमा समस्तियावहाय ओरैनो लाम साम इलेक्सन बारहोनाया मोजांसै आरोखि। दा जोंनि देरहासारनाया खमसे खम 20-25 हाजार भट लानानै जों देरहासार जानो हागोन।